5 लाख अट' फकासलायबाव माथो अबजोबसो मबाइलानो जों दिनै सेकेन्ड टाइम जासिगोन खेबसेयाव नै फैलायबाय दाखालिबो टेस्ट मोन्दोंमोन जाहोग्राया नैबेलाय बिसोर जागोन बिराद थाखा लाना फैजोब्बाय बिसोर बिथांमोना दा एसे खालिथ' मानसिफ्रा बारा गैथ'वा जिखुनु जाया जों नैबाव जिरायसै बायह्रायावलाय मा खेवनजों नामा बे गासिबो मा नाम देलाय बे मा आइफन नामा मा होनो रेडमि बेबो रेडमियानो रेडमि 7 Pro ना नोंसोर मोननाय अट' फकासलायबाव माथो अबजोबसो मबाइलानो बेबो रेडमियानो बेयाव बेसेबां दं खय लाख बायबाय माथो बेयाव फार्स्ट होनदों नामा 5 लाख र' बिला बेसेबां जाखो जोंना बोरै बे 700 थाखाल' बिलखौनो दाखालि जों सानैजोंनो माबानो जादोंना 800 800नि बाथो थाइबा बारा जाबावदों मोनबायलै नै मा होनोमोनलाय बेखौ वाइफार वाइडार वाइफार वाइडार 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 जानाय नायसैलाय दिनै लोंगोरबाय KFC नों लोङामोन लोंबावा नों खिन्थि निउस खालामो बारा बेमार जेसखौ लोंनो रोङासै गांनायाव बे नङा लिपिस गैया होननाय Charlie. फैग्रोमोना जों KFCआव सोफैजादों साग्रोबाय दोनसै सुथि लाना फैदों बिसोर रायजोफोर सफैग्रोमोना KFCआव सोफैजाबाय जोंजों खेबसेनो 1800खा दोनैना बिला माबायदि मोन्दों सेकेन्ड टाइम जानानै KFCआव खालि जाजोब्बाय गैला बेखौबा बेसाव मोखां जाजोब्बाय सानै जाहोनांनाय